बे हाबाफारिया मोनसे गोजोनथाव खौरां बुंनांगोन जोंनि बड'लेण्ड हालामनि थाखाय दा बेहाय बिटिसिनि सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय बिटिसिनि मोनब्रै जायगायाव वर्कशप खालामनो होदों बेवहाय आङो सासे अफिसनिफ्राय सिडि अफिसनिफ्राय आंखौ कअर्डिनेटर वर्कशप कअर्डिनेटर हिसाबै गायसनना होदों अल बिटिसिनि दा बेवहाय बे हिसाबै आं बेहाय दिनै चिरांनियाव नैबेयाव जादों बार्थ पिपल चन्दन नाट्यगुप जायखौ दैदेनो मनज शर्मा बिथांनि दैदेननायाव जे हान्जा सोलियो बेजों कलाबरेसनाव दा बिटिसि गभर्नमेन्टआ सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टआ बे मावबादाखौ बानजायदों दा बे बिराद गोजोनथाव बाथ्रा आरो जोंनि बे हालामनि थाखाय एकदम दरखार जोंनि बड'लेण्ड हालामाव जोंनि थियेटार सेक्सनाव बा हारिमु सेक्सनाव बिराद गोग्लैसोनानै दं नालाय बेखौ बोखांनायनि थाखाय जे हाबाफारि लादों जोंनि सरकारा दानि बिटिआर सरकारा हाबाफारि लादों सिनेमा एन्ड थियेटारनि थ्रुयै दा बेखौ बाख्नायनांगोन फारसेथिंजाय आरो लोगोसे गासैखौबो आं खावलायनो सानदों बेहाय जाहाथे गार्जेनफ्रा जाहाथे गाव गावनि फिसाफोरखौ बाहाय सोलोंनो फाथायहरो आरो बिराद गोनां मोनसे आयदा बियो मानसिफ्रा साननो हागौ जास्ट एक्टर जाना आंनि फिसाखौ आं एक्टर बानाया खिन्थु बेनि थ्रुयै जास्ट एक्टर बानायनायल' नङा गोबां नलेज फैयो बेवहाय माखासे फिजिकेलि गावनि पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट बेफोर गासिबो डेभेलप जाबोयो बेनि थ्रुयैनो गोबां रोखोम क्लास जागोन बाहाय जिखिनि गासै साब्रै फेकाल्टि दोननाय जादों बे साब्रै फेकाल्टिफोरनि गेजेराव गाव मनज शर्मा गावबो क्लास खालायगोन आरो नरोत्तम घोष होननाय फैगोन आरो मेडाम दङ सासे दंबावो दा गासै बेवहाय 20 साननि हाबाफारिनि गेजेरजों ओरैनो फिसा प्रडाक्सन ओरिएन्टेड होनदों दा 20 सानाव बिराद खम थेवबाबो मोनसे प्रडाक्सन जुदि जायोबा आरो बेखौ मोनसे थांखि लादों सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टआ मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव जि बे वर्कशपआ जागोन बेनि फिथाइखौ जाहाथे कालचार कमप्लेक्सआव जयैनो मोनसे ग्रेन्ड कालमिनेसन थुंगेनाय फोरबो जयैनो खुंनायनि हाबाफारि लादों बेवहाय जाहाथे मा रोंदों रोङाखै बाखै नुहोनो हायो आरो बेयाव मोनसे सार्टिफिकेट लानाय हाबाफारि लादों बेयो 22 जुलाइआव जागोन आरो बड'फा कालचार कमप्लेक्सआव जागोन बे हाबाफारिनि थाखायबो जाहाथे प्रिपेयार जाना मोजां थाङो आं दा बेखौसो खावलायनो लुबैदों जोंनि दा नोंथांमोननि रानिखाथा एरियानि जेसेबां मानसिफोर दं रायजो राजा दं बयबो जाहाथे बेखौ नेगेटिभ लायाबानो जाहाथे बयबो सापर्ट होलाङो बेखौ जों लुबैदों सापर्ट होलांनानै बिथांखौबो जाहाथे थुलुंगा होयो दा जों बाहाय बर' हारसा सावताल नेपालि बिदि आलदा लायाबालानो मोनसे कालचार जोंनि एरिया डेभेलप जानांगौ हिसाबै गासैनिबो कालचारा बयबो डेभेलप जाबासो जोंनि बड'लेण्डआ मोनसे डेभेलप जागोन आरो बयजोंबो मिथिजागोन बेनिखायनो जों सानदों दा बेवहाय बर'नोल' हराखै बेनिखायनो दा नैबे डिपार्टमेन्टनि थ्रुयै सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय दा जे रिसेन्टलि सामार थियेटार वर्कशप जादों दा प्रडाक्सन ओरिएन्टेड बियो बर' मानसिफोरल' खालामहोदों बे नङा बेवहाय दा नैबे बिथाङा मनज शर्मा बिथाङा सासे नेपालि जनगोष्ठीनि मानसि बेवहाय बिथांनि टिमनो हरदों दा क'क्राझाराव जोंखौनो खालामहोदों लोरगि थियेटार ग्रुपखौनो आरो लोगोसे बाक्सायाव खालामहोदों सानसुमा बर' बेनिफ्राय खालामहोदों राभा जयन्त राभा होननाय सासे नेशनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय पास आउट जानानै फैनाय बिथांखौ रिसिङाव लादों बिथाङा दा बेयाव बिथांनियाबो टिम गासिबो मोनब्रै टिमाव दा बेयाव वर्कशपखौ बानजायदों आरो दा बेनिखायनो जों खावलायनो सानदों बयबो जाहाथे जाय दिनै मिथिथ'वाखैमोन मिथिस्लाबाखै बिसोरो फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो सोलोङो जाहाथे बेवहाय गासिबोदि एक्सपार्ट खालामजानो हागोन बे नङा आरो दा बेवहाय बेसिकखौ मोनगोन बेनिफ्रायनो जागायजेननाय आरो बेफोरजों जागायलांनो हायो जोंबो ओंखारजेननायनिफ्राय जोंबो दाबो एक्सपार्ट दङ जों दाबो सोलोंगासिनो दङ जों जेबो रोङाखै होननानै लायो जों रोंखायाखैबो मानो होनबा गोबां सोलोंनांगौ दं बेनिखायनो बयखौबो आवगायबोयो जाहाथे सोलोंनाया मालाबाबो जोबा सोलोंनाया जोब्बाय होनबाथाय बे गैला जेबो नंलाबो जुदि जाय मानसिया आं जेबो रोंनांगौ गैला आंहा रोंखाजोब्बाय होनना बुंबाय बे जिबनाव गैलाबो आरो जोबलाबो आवगायलाबो बेयो जोबस्रांबायबो आरो बेनिखायनो बयखौबो खावलायो गार्जेनफोरखौ खावलायो गाव गावनि फिसाफोरखौ जाहाथे बिदिनो सामार भेकेसनाव ओरैनो थाहोस्लायस्लाय सोरबा सेंग्राफोर गावनो थांस्लायस्लाय बबेबा मार्बल गेलेस्लायस्लाय बबेबा सोरबा थांनानै निसा जाहैनाय माबानायफ्रा जाहाथे हमथानाय जायो आरो दा बै मानसिया बेस्थ' थायोबासो गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव थाफैनो हायो जेब्लाना बे एरियायाव जुदि मोनफ्रोमबो मोनसेबो जुदि एक्टिभिटिसानो जायाबा हमना लादो स्पर्ट्सनि एक्टिभिटिस गैला कालचारनि एक्टिभिटिस गैला बेफोरबायदिनो गोबां जेबो एक्टिभिटिस गैलाबा बे अट'मेटिकेलि बे एरियानि मानसिफ्रा गाज्रि जाखागोन आरो दा मानसिफोरखौ जुदि सेंग्रा सिख्लाफोरखौ एकदम इयुथफोरखौ जुदि बेस्थ' दोननो हायोबा गोबां आवगायलांगोन आरो जोंनि समाजा साफा जागोन आरो बेखौनो जों खावलायो बयबो जाहाथे फैलायलायो दा बे मोनसे आरोबाव साबायखर बावनो सानदों जोंनो सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनि मानगोनां CHD मेडाम फामि ब्रह्म बिथांखौ CHD बिथाङा सेक्रेटारिबो बे डिपार्टमेन्टनिनो आरो मानगोनां पवन बर' सार बिथांखौबो साबायखर बावो